थाखाय आरो बिराद मानसिखौनो बिथाङा इन्सपायार खालामगासिनो टुवार्डस बिजनेसबो आरो जोंनि जिथु हारिनि जिथु दख'ना बा गाननाय जोमनाय बेखौ लानानै आवगायलांगासिनो। दिनै सिखिरि ब्रेन्डनि लन्च, स' एसे आं सिखिरि ब्रेन्डनि खोथाबो बुंनो सानो। सिखिरि बयबो मिथियो, सिखिरिखौ जों खोनाबानो बिराद समायना बाटारफ्लाइ बयबो मिथियो। आरो बेबायदिनो बेवहाय जेसेबां आइजोफोर जिरायनानै दं, बयबो सिखिरि बायदि नुजोबदों दिनै, मानोना बयबो बांसिनानो सिखिरि ब्रेन्डखौ गाननानै दं। सोरबा गोमो, सोरबा ब्लु, सोरबा रेड, सोरबा पिंक, बयबो सिखिरि जाबोजोबदों बेवहाय। आरो बे सिखिरियानो, सिखिरिया जेरैहाय समायना बेबायदि बिरबाय थायो, आं सानो नैबे सिखिरि ब्रेन्डआ बिराद गोजौसिम बिरलांबाय थाथों आरो बेबायदिनो बयनिबो जिउआव सिखिरिया बयखौबो सिखिरि बायदि समायना खालामथों होननानै आं आब' अनसुमैखौ बेस्ट विसेस हरबाय। आरो मा बुंबावनो, बागुरुम्बा इसानसालि, इसानसालिया जोबोद मोनसे जोंनि थाखाय, जों उन्दैनिफ्रायनो जों नुबोयो, जोंनि आबैमोन, जोंनि मादैमोन, जोंनि आयंमोन, जोंनि मामोन, बिथांमोना उन्दै, जों जेब्ला उन्दै उन्दैमोन अब्लानो आं नुबोदों, बिथांमोना जोंनि न'खराव, बर' न'खराव गंसे गंसेबाबो इसान थायोमोन। खिन्थु बे इसानखौ जों दानिया एसे खम नुनाय जाबाय। खिन्थु बे इसाना जाहाथे दा गोमालांथो, बे इसाना जाहाथे जों सिनाया इसाना मा, बे बुस्थुखौ दा जाथों होननानैबो नैबे सिखिरि ब्रेन्डआ मोनसे प्रिजार्भ खालामनाय बायदि मोनसे बे जादों जोंनि थाखाय आरो बे जोंनि थाखाय बिराद गोग्गानांथाव खोथा। बेनिखायनो खेबसे बयबो सिखिरि ब्रेन्डनि थाखाय खेबसेबाव आखाइ खबनानै होनांगौ। रोजा रोजा साबायखर।